हेलौ लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बिराद इम्परटेन्ट। लोगोफोर, बे भिडिअखौ हानाय मानि शेयार खालाम। आं नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ, आंनि गामिनि खाथिनि अथ'बा नांजाबनाय आरो गामिया सासे आदाया आन्ध्रा प्रदेशआव थांदोंमोन। दा बेयाव थांनायाव गारिनिफ्राय ओंखारनानै खारदों होनदों, दा गोमानानै दङ। दा बे बिथांखौ मोननो थाखाय न'खरनि मानसिफ्रा जोबोद दुखुआव दङ। दा बोरै मोनगोन बोरै मोना सिन्थायाव जोबोद सिन्था जाबाय दङ। बेनिखायनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो सानदों। दा बिथाङा सानब्रै सानबासो जाहैबाय, ओमफ्राय मैयासो माने खबर मोनदों आरो बेबायदि गोमादों मादों होननानै। दा बेखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनानै बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। नोंथांमोनाबो अननानै हानाय मानि शेयार खालामना हो नैबे भिडिअखौ, जाहाथे बे आदाखौ मोजाङै मोजां मोनबोफिननो हायो। जायगाया जाहैबाय आन्ध्रा प्रदेश। बे जायगायाव थांदोंमोन, माने गाव हारसिं नङा, लोगो दङ सासे। दा लोगोआ अबेनिथाय आंबो बारा मोजां मिथिया। दा बेनिखायनो नैबे आदानि थाखाय नोंथांमोननिसिम आं आर'ज बिनाय थाबाय, जाहाथे बे भिडिअखौ हानाय माने शेयार खालाम, जेरैखि जायाबाबो माने बे आदाखौ मोनफिननो हायो। बेखौनो आङो गुरैयै खावलायनाय थाबाय दै लोगोफोर। नोंथांमोनहाबो माने हानाय मानि नैबे भिडिअखौ नुदोंबा गावबा गाव चेनेलाव हगारनानै होनो हागोन। अलरेडि बे आदानि फट'खौ आं तामिलाव होनानै होखागोन, नोंथांमोनहा तामिलाव नुबानो मिथिखागोन। आरो फन नाम्बारबो होगोन आङो, तामिलावबो होगोन आं, आरो खोन्थागोनबो, नोंथांमोनहा गोसोआव ला। नैबे जाबाय बे आदानि न'खरनि जिथु गोमानाय आदानि न'खरनि मबाइल नाम्बार दै, बेयो बाव कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोनहा। गोसोआव ला, 9394628717। आरो आं खनसे बुंबावनो, 9394628717। नैबे जिथुनाखि दा गोमानानै दङ नैबे आदानि न'खरनि नाम्बार, बियो मबाइल नाम्बार। दा बेयाव नोंथांमोना सोरबाफोर जुदि अबेबाफोर नुदोंबा नैबे नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो बेयाव नाङाबा बायसेन्सआव बाव नांफ्लांबायाबा आं मोनसे नाम्बार होबावगोन, बे आंनि नाम्बार दै, बे आंनि नाम्बार। बाव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन आंनावबो। नाम्बारखौ गोसोआव ला लोगोफोर, 8812998347। बे नाम्बारा जाहैदों आंनि, बावबो आंनावबो फन खालामनो हागोन। आरो जिथुनाखि बे न'खरनि मानसि, गोमानाय न'खरनि मानसि, बेयावबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन। आरो बेयाव नाङाबा बेयाव आंनावबो खालामनो हागोन। आरो आं आंनि नाम्बारखौबो होखाबाय नोंथांमोननो अलरेडि, बेयाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय। अबेबाफोर जुदि नुसनबायदोंबा हमनानै दोन, लोगो लोगो फन हर। फन हरोबा माने जोङो मानसिखौ मोजाङै मोजां लाबोनो हागोन। आं बेखौनो आसा खालामनानै थाबाय। प्लिज अन्नानै आं बयखौबो गुरै खावलायदों लोगोफोर, नोंथांमोना जाहाथे शेयार खालामना होथार नैबे भिडिअखौ नुदोंबा। आं बेखौनो गले गले बुंबाय थानाय जादों। थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन लोगोफोर, हाजासे शेयार खालामना हो। जायगायानो जाहैबाय उदालगुरि डिस्ट्रिक्ट, आरो बे गोमानायनि आदानि गामिया जाहैबाय सनाय फेरगाव।